बैसागोनि दिन सान्दुंआबो जोबोद गोसा। बैसागो बायनाय लोगो लोगोनो आरो इलेक्सननि रिजाल्टलाय। बावखुंग्रि फेस्टिभेल सोर सोर थांखो बावखुंग्रियाव, हाजो सोर सोर गाखोहैखो, सावथालफोरनि न' सावलायलायनाय दावरावखौनो नायनानै दसे मेंलायलांबाय। आसलथे बुख्रुब बुसि मोजां रायलायबानो जायो। जोबोर दावराव सावथालफोरा, मा मा जालाबायखो हमनोबो हाया। गुरि मिथिया बिजौ मिथिया खालि दावरावल'। बबाव बैसागो मोसाखो लोगोफोर? बोरै बोरै मोसाखो, मादो मादो मोसाखो? सारनाव मोसाहैनांगौमोनलै, मानसिफ्रा थांदों थाङाखै। बैसागो होनदो नालाय एकदम अमा खाजि जौ बिदै लोंनायानो लोंनाय एकदम हामलं जालांलायबाय। उन्दुनायानो मोजां जाया। हरनि 2टा 2:30 बैसागो जायै जायै माला जोबो बैसागोआबो। नोंसोरलाय बबाव मोसाखो बेरायखो लोगोफोर? कमेन्टफोराव खोन्थाहरदो। एसे सान्थिनो जना दंलै। भिडिअखौ नायबाय थादोंमोन बे सावथालफोरनि रुनिखाथियाव फरेस्ट अफिसखौ बुख्रुबनायनि। मा मा जायोथाय? जोंनिया जायगाफोरा नै आरो सिनारि। दसे मोजां जिरायनोसै, जिरायना दुगैनोसै साफायै दुगैनांगोन। बैसागो जायै जायै मेंग्लिजोब्बाय। सिनारिया जोबोद मोजां, समायना। बहा बेरायहैखो? बेरायहैनो थांबावनोसै दुगैखांनानै। दिनै प्रग्रामा 3 4सो जायगायाव दङ। हाग्राबारियाव जस्लंलायबाय दसे, नायनानै मेंबाय। ओंखाम जानांगोन, गोबावथार जाबाय ओंखाम जायाखै। अमा खाजि जायै जायै ओंखामखौनो खुवाबा जालांबाय। अमा खाजि, जौ बिदै माइब्रानि, बैसागो बोथोरनि खोथा। बेनि उनावबा आरो इलेक्सननि रिजाल्ट, इलेक्सननि भट साननाय। पार्टिया जोबनानै थांनाय नङा र'। ओरैनोबाबोथ' जोंनिया बिपि एबा सरकारखौ दाखासिगोन। प्रमद बर'आथ' बै दिल्लीयावसो मोनहैबाय। माबा दिनैयो रायजो सभानि मा लाखो, खांखद जाबाय खोमा, मेम्बार जाबाय खोमा रायजो सभाना लक सभानि। इउ पि पि एलखौ गारना थांबाय आरो प्रमदआ। आरो मा खामानि दं, इउ पि पि एलआ गैला, सेवबाय। हाखराव थांनोसै। बेफोरखौ बाद दोन, बैसागोखौ मोजाङै मागि मोसा जा, नांलाय खमलाय दा खालाम गासिबो। बबावबा थिगसे नांलाय खमलाय, सोरबा हिनजावफोरदो मानि दुमजालायनाय नुबाय आं दिनै। बैसागो बोथोरावबो हिनजावफोरदो बुजायोलै आयु, माबा माबि होनना लाखननानै। जोंनाबा हले बेफोरबायदियाव गैयालै। जाखावनांगौ लोंखावनांगौ बास। देहाखौ मोजां मोनाखै, बोरैबा मोनबाय दं। दुगैना होबासो स्रां मोनसिगोन खोमा। मोसा रंजा, दिनैयो 2 3 थारिख जाबायानो। 3 थारिख जाबायानो। 4 5 6 7 सानब्रै दंबायो, सानथाम सानब्रै दंबायो। बाद बाखि मोसादो, रंजादो। आंबो थांनानै दसे दुगैहैनोसै। टाटा, जोब्बाय दिनै।